सिमेन्ट दख'र एबसुआ देग्लायनि मेट्रिक आनजादाव बर' बिजोंजों फरायनानै सेथि थाखोआव उथ्रिसारनाय फरायसाफोरखौ बरायदों। धेमाजि जिल्ला सिमेन्ट सापरिनि सिङाव थानाय टिडि बर' गेजेर फरायसालि आरो सिबि बर' गोजौ फरायसालियाव दिनै सिमेन्ट दख'र एबसुआ देग्लायनि मेट्रिक आनजादाव बर' बिजोंजों फरायनानै सेथि थाखोआव उथ्रिसारनाय फरायसाफोरखौ बरायदों। बे हाबाफारिजों लोब्बा लाखिनानै सिमेन्ट दख'र एबसुनि आफादगिरि सन्जीब रामसियारिनि मासि सामलायनायाव फरायसाफोरजों सावरायनाय हाबाफारिबो लाफानाय जादों। बे हाबाफारियावनो धेमाजि जिल्ला एबसुनि आफादगिरि लकेन बसुमतारिया गाहाय आलासि महरै बाहागो लादों। लोगोसे धेमाजि जिल्ला एबसुनि बोसोनगिरि हिरण्य स्वर्गियारि, सिमेन्ट दख'र एबसुनि गासै मावथि आरो गंनै फरायसालिनि फोरोंगिरि फरायसाफोरजों लोगोसे दिथागिरि बिमा बिफाफोराबो जथायै बाहागो लादोंमोन। बर' बिजोंजों फरायनानै सेथि थाखोआव उथ्रिनाय फरायसाफोरखौ नोंथाङा गाहाय आलासि महरै बाहागो लाफैनो नोंथांनि मोन्दांथिखौ सिमेन्ट दख'र दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव दिनै सिबि बड' हाइ स्कुल आरो टिडि बड' एम इ स्कुलनि फरायसालिमायाव जिरायनानै जा मोनसे सेथि थाखोआव मेट्रिक आनजादनि सेथि थाखोआव उथ्रिनो हानाय फरायसाफोरनो मान बावनाय हाबाफारि, बे हाबाफारियाव दान्दिसे बाहागो लानानै जोबोर गोजोननाय मोन्दों। मानोना दुलाराय बर' फरायसा आफादनि जा मोनसे थांखि आरो नोजोर, बुहुमाव बर' फरायसाफोरखौ गोग्गो सोलोंथाइ लानानै दावगासार होनो हानायनि मोनसे मिजिं, बे मिजिंखौ नोजोर बोनानैनो बोसोरफ्रोमबो सेथि थाखोआव उथ्रिसार जानानै फरायसाफोरनो दख'रानिफ्राय लानानै जिल्लानिफ्राय लानानै मिरुसिम मान बावबोबाय थानाय हाबाफारि, थुलुंगाखांहोबाय थानाय हाबाफारि मावबाय थादों। बे लेखायैनो देग्लाय सिमेन्ट दख'र दुलाराय बर' फरायसा आफादाबो जाहाथे नैबे हाबाफारिखौ मावफुंदों, बेयाव जोंनि फरायसाफ्रा जोबोद थुलुंगाखांनाय मोन्दों। आसा खालामदों जायफोर फरायसाफोरा सेथि थाखो, नैथि थाखो, थामथि थाखोआव उथ्रिसार होनो हाबाय, बैफोर फरायसाफ्रा जोंनि बर' हारिनि इयुननि थाखाय साफा साफा हाथरखि बायदि जाना थायो। आरो आसा खालामदों दिनै मेट्रिक आनजादाव सेथि थाखोआव जों मान बावनो मोन्दों, हायार सेकेन्डारियाव मोनगोन, डिग्रि लेभेलाव मोनगोन आरो मास्टार डिग्रियावबो मोजां रिजाल्ट खालामगोन, साफा साफा जाफुंसार जानो हानाय फरायसा जागोन आरो जोंनि बर' समाजनिनो सासे फुंखा सुबुं जानानै बर' समाजखौ सुंथानायाव बयबो बाहागो लाफानो हागोन, बेखौ मिजिंथिदों। आरो बेजों लोगोसेनो जायफोर गु आरो जि थाखोआव फरायबाय थानाय फरायसाफोर, बे फरायसाफ्राबो जाहाथे मोजाङै सोलोंथाइ लानानै फैगौ समाव मेट्रिक आनजादखौ मोजां होयो आरो मोजां फिथाइ मोनो, बेखौ लुबैदों, बेखौनो मिजिंथिदों। आरो दिनैनि बे जा मोनसे मान बावनाय हाबाफारि, बे हाबाफारियाव फरायसाफोरनि दिथागिरि बिमा बिफाखौ लोगो मोननानै जोबोर गोजोननाय मोन्दों। निस्सय जोंनि फरायसाफोरा बिमा बिफानि जा मोनसे मिजिं, बे मिजिंखौ जाफुंसार होगोन आरो गावखौनो गोरोन्थि लामाजों दिंग्रायलाङालासिनो गावनि जिउ राहा दानायाव जोंनि फरायसाफोरा बाहागो लागोन, बेखौ मिजिंथिदों। आथिखालाव जोंनि ओनसोलाव सेथि थाखो थांनाय समाव जा मोनसे बुहुमनाङैनो महामारि कभिड-19, बे कभिड-19 महामारिनि लोमसावनायाव जोंनि गोबां फरायसालिफोरा बन्द' जाना दंमोन। दा बेयाव जोंनि फरायसाफ्रा सोलोंथाइ लानायाव जाखिनि फोरोंगुरुफोरनिफ्राय जा मोनसे सोलोंथाइ बिथिंखौ मोननांगौमोन, बे बिथिङाव बन्सित जाना थादों। आरो बेजों लोगोसेनो गोबां फरायसालिफ्राव जोंनि फोरोंगिरिनि जा मोनसे आंखाल, बे आंखालाबो निस्सय जोंनि फरायसाफोरखौ एसे लोरबांथि खालामदों। आसा खालामदों जे जोंनि दा आसाम सरकार जोंनि फरायसालिफोरनि जा फोरोंगिरिनि जेंना, बे जेंनाखौ सुस्रांना होयो आरो लोगोसेयैनो जोंनि फरायसाफोरखौ मोजां सोलोंथाइ लानायाव जाहाथे उसुबिदा जाया, बेनि सायाव नोजोर होयो, बेखौ जोङो धेमाजि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै खावलायगोन। मानोना दिनै नुनो मोन्दों जे माखासे फरायसालिफ्राव फोरोंगिरिनि जोबोद आंखाल। बे आंखालखौ जोंनि आसाम सरकारजों लोगोसे बिटिआर सरकार, BKWC सरकार बिथांमोनाबो जाहाथे सोलोंथाइ बिथिंखौ नोजोर होनानै एसे मैखोमै गभर्नमेन्टखौ नारसिनो, आं बेखौ धेमाजि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै लुबैयो। बे समावहाय जोङो बेखौनो फोरमायनो सानो जे गोदानै 2022 मायथाइनि जा मोनसे गोजौ फरायसालिनि मेट्रिक आनजादनि जा मोनसे रिजाल्ट, बे स्टेन्डिं मोनसे रेजुलेसन दं। बेयो जोंनि
दुलाराय बर' फरायसा आफादनि मासियावहाय मानो होनोब्ला जों बर' बिजोंखौ फोथांना लाखिनाय मोनसे थांखि नोजोरजों बर' बिजोङाव फरायनाय फरायसुला फरायसुलि जाय बिथांमोनाहाय सेथि थाखोआव उथ्रिनो हायो जों बिथांमोनखौ बोसोरफ्रोमबो दख'रा जिल्ला मिरु बरायनाय हाबाफारिया दंखायो। बेबायदिनो जोंबो सिमेन्ट दख'रा दुलाराय बर' फरायसा आफाद हिसाबै दिनै बरायदों। बरायनायनि गेजेरजों जों बिथांमोनजों मोनसे सावरायमेलबो लादों जे बिथांमोननि बे मोनसे गोजौ फरायसालिखौ सेथि थाखोआव उथ्रिसारनो हानायनि उनावहाय कलेज लेभेलाव बा हायार सेकेन्डारि लेभेलाव माबायदि सोलोंथाइ लाहैनांगौ आरो सोलोंथाइ लानाय बेलायावहाय बा बिथिङावहाय माबायदि थाङोब्ला गावनि केरियार दानायावहाय गसंथानो हागोन बे गासै बिथिंखौ नोजोर बोनानै जों जिल्ला आफादनि आफादगिरिखौ लेंहरनानै आरो जिल्ला आफादनिनो बोसोनगिरि बिथांमोनखौ लेंहरनानै जोङो दान्दिसे फरायसाफोरजों सावरायलायनो बे हाबाफारिखौ लादों। ओंखायनो जों खौरां बिजोंनि गेजेरजों बेखौनो फोरमायनो सानो राव जिखुनु सोमोन्दो गैया बेखौ बासिनो गोनांथिबो गैया। दिनै गुबुन जाथिनि फरायसा फरायसुलिफोरानो दिनै बर' बिजोङाव फरायनानै सेथि थाखोआव उथ्रिसारनो हादों। जोंनि बर' बिजोंनि बा बर' फरायसाफोरासो माखासे बिजोंनि सायावहाय जाय एसे फरायनायाव लेजिखा बिथांमोनासो इंलिस मिडियामाव फरायबा मोजां जागौमोन, हारसा मिडियामाव फरायोब्ला मोजां जागौमोन, बर' मिडियामाव फरायनानै मोजां मोनसे रावफोरखौनो जों बुंजोबनो हाया बा इंलिसखौनो इंराजिखौनो रायलायनो हाया बेफोरबायदि माखासे खोथाखौ बुंनो नागिरो बा निजिनि रावखौनो निन्दा खालामनो नागिरो। बेयो जोबोद गाज्रि जे दिनै जोंनि बर' बिजोंखौनो मोजां मोननानै दिनै बर्मनानो जा दिनै सानथालियानो जा सेथि थाखोआव मासि आवग्रिनो हानायखौ जों मोखां बिजाबनि गेजेरजोंबो नुनो हादों। ओंखायनो जों दिनैनि बे खौरां बिजोंनि गेजेरजों जों बेखौनो फोरमायनो सानदों रावखौ बासिनो नाङा। जा मोनसे बिमानि राव बे बिमानि रावजोंनो जों माखासे जा एडिसनेल साबजेक्टफोर दं जेरै इंराजियानो जा हिन्दीयानो जा जों गोबां रावफोरखौनो जों बिमा रावनि गेजेरजों थांनानैनो सोलोंनो हायो। सिमेन्ट दख'रानि सिङाव साबेसे फरायसाफोरा सेथि थाखोआव उथ्रिसार जानो हायो? सा जिथाम फरायसा फरायसुलिफोराहाय सेथि थाखोआव मासि आवग्रिनो हादों। मोनसे फोसावथाय खैराबारि उपेन्द्र नेशनेल एकाडेमि फरायसालियाव देग्लायनिफ्राय 10 थाखोनि मुं थिसननाया सोलिगासिनो। फरायसुला आरो फरायसुलिफ्रा थाखो 10आव मुं थिसननो गोनो गोथो जानानै दंब्ला एबा देग्लायनि मेट्रिक आनजादाव उथ्रिना गुबुन फरायसालिमाफोराव मुं थिसननायाव मानिबाफोर जेंना नुजाथिदोंब्ला नोंथांमोना जिंगा दासि खैराबारि उपेन्द्र नेशनेल एकाडेमि फरायसालिया नोंथांमोननो थाखो 10नि सोलोंथाइ लानो खाबु होदों आरो बे फरायसालियाव दा मुं थिसननाया सोलिगासिनो दं। बे फरायसालिया उदालगुरि जिल्लायाव दं। मख'जाथावदि बे फरायसालियाव देग्लायनि मेट्रिक आनजादाव गासै 80 सा फरायसुला फरायसुलिफ्रा गासैबो मोजां जौखोन्दो लानानै उथ्रिसार जानो हादों। बे फरायसालियाव थानो थाखाय हस्टेलनिबो सुबिदा मोननो हागोन। गोबां मिन्थिनो थाखाय 6003576723 8486610047 आरो 9101511040 जानबुं अनजिमायाव जगाजग खालामनो हागोन।